हाय फ्रेंड्स, बावैसो साननैसो सिगां आंनियाव कमेन्ट्सआव मोनसे कमेन्ट्स नुनो मोन्दोंमोन जे आं टेक्स्ट खालामनायखौ नुनानै बिथाङा बुंखो ना माखो आं मिथिया। बे जाहैबाय जोंनि कीबोर्डआव, मबाइलनि कीबोर्डआव कीपेडआव जोंनाव माब्रै बर'नि बुनाय जायो बा बर' लेंगुवेज स्क्रिप्टखौ जों मारै बुनाय जायो बेखौ जों बिथाङा सोंहरदोंमोन। दा बिनि थाखायनो आं नोंथांमोननि गेजेराव दा भिडिअ आकारै बानायनानै नोंसोरनो फोरमायनानै होनो आखायाव लानाय जादों। बेनिखायनो जायफोर नोंथांमोनहा मिथिफेराखैमोन अब्ला नोंथांमोनहा स्टेपखौ नायै नायै बानायलांब्लानो नोंथांमोनहा बेखौ बानायनानै लानो हानाय जागोन। बे हिन्दी नङा, बर'आनो, बर'खौनो नुनो मोनगोन। बाहाय नोंथांमोनहा हिन्दी खालामोबा गोबां एलफाबेटफोरा जोंनाव नाङैफोराबो फैयो। दा बेनि थाखायनो बर' खालामनानै लायोब्ला इजि जायो। दा अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा फारियै दा नायलांनो हाबा मिथिगोन, जिहेतु नोंथांमोनहा बेनिखायनो भिडिअखौ दानो लाइक खालामनानै होदो आरो नोंथांमोनहा सोरबाया जुदि गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै ला आरो जोबनायाव बेल आइकनखौ थुनानै होनो दाबाव। अब्ला लोगोफोर जोङो फारियै थांदिनि। बिनि थाखाय नोंथांमोनहा फार्स्टआव प्ले स्ट'राव थांनांगोन। प्ले स्ट'रखौ अपेन खालामनानै ला। अपेन खालामखांनायनि उनाव नोंथांमोनहा बाहाय नुनो मोन्दों सार्च खालामनो नांगोन टाचफल कीबोर्ड 2019 जामायानो जा टाचफल कीबोर्ड नुबानो नोंथांमोनहा बाहाय नुनो मोनगोन फारियै मा मा एपफोर दङ टाचफलनि, बेयाव नुनो मोनगोन। नोंथांमोनहा बाहाय नुनो मोन्दों टाचफल TOUCHPAL ओमफ्राय कीबोर्ड, जायखिजाया सार्च खालामबानो जाबाय बिदि बुनानै नोंथांमोनहा। बेनिफ्राय जेब्ला सार्च खालामखांगोन अब्ला नोंथांमोनहा बाहाय नुनो मोनगोन गोबांथार टाचफलनि माबे कीबोर्डफोर नुनो मोननाय जागोन। दा बेयाव नोंथांमोनहा एपफोरनि गेजेराव आं जायखौ बानायदों नैबे गाहायाव आपडेट लिरनानै दङ। नोंथांमोनहा नुवाखै जानो हागौ, नैबे आपडेट लिरनानै दङ। बे आपडेट गोनाङा आंनियाव अलरेडि इनस्टल जानानै दंखायो। नोंथांमोनहा बेखौ इनस्टल खालामनानै ला। आं अपेन खालामबाय। नोंथांमोननिया नैबे आंनाव जिहेतु नैबे आपडेट जाखांदों, बेवहाय नोंथांमोनहा इनस्टल जागोन। बे इनस्टलाव नोंथांमोनहा इनस्टल खालामनानै ला। बेनिफ्राय जेब्लाना नोंथांनिया इनस्टल खालामखांगोन अब्ला नोंथांनियाव डाइरेक्टलि नोंथांमोनहा टाइप खालामनायनि कीबोर्डआव थां। हमनानै ला आङो मोनसे मायाव लांबाय, मेसेजाव लांबाय। मेसेजाव बुनो नागिरदों नोंथांमोननिया बाहाय बुनो नागिरनायाव नोंथांमोनहा सोरनोबा मेसेज हरनो नागिरदों बा टेक्स्टआव जेब्ला नैबे कीबोर्ड नुनो मोन्दों नोंथांमोनहा बाहाय बे कीबोर्ड, दा बे कीबोर्डआव बर' लाबोनांगौ। दा बिनि थाखायनो नोंथांमोनहा बाहाय लांनानै दिन्थिनो आखायाव लानाय जाबाय नोंथांमोननि सिगाङाव। बिनिफ्राय जेब्लाना बिदि फैगोन नोंथांमोनहा बाहाय कीबोर्ड सार्च खालामनो नागिरगोन। अब्ला नोंथांमोनहा ओरै बोख्लायनानै नुनानै नोंथांमोनहा बाहाय गोजौथाराव नुदों नै बाहाय चेन्ज कीबोर्ड, बाहाय नोंथांमोनहा थुनानै अके थु। दानिया बाहाय नोंथांमोनहा नुनो मोनगोन बेबायदि थुयोब्ला गाहायाव फारि फारि ओरैजाय नै लारि लारि नुनो मोन्दों। बाहाय मा नुनो मोन्दों, गोबां नुनो मोन्दों। इंलिश इन्डिक लेंगुवेज बेबो आंनाव इनस्टल जानानै दङ। ओमफ्राय इंलिश हिन्दीनि बे गुगोल कीबोर्ड बेबो आंनाव इनस्टल जानानै दङ। गुगोल इन्डिक कीबोर्डआबो दङ, गुगोल कीबोर्डआबो हिन्दीआबो दङ, नाथाय टाचफलाबो दङ आंनियाव। बेनि थाखाय दानिया नोंथांमोनहाबो बेबायदि जाय एपफोरा इनस्टल जानानै थागोन, मबाइलजों मोनफानायफ्रा बाहाय थाफागोन आरो नोंथांमोना दासो बावैसो टाचफल खालामदोंब्ला बेबो बाहाय थानाय जागोन। बेनिफ्राय बेखौ सेलेक्ट खालामनानै लानांगोन। नैबे फार्स्ट टाइम आं जेरै सेलेक्ट खालामदों डटआव, बाहाय नोंथांमोनहा सेलेक्ट खालामनानै ला। बेनिफ्राय थांखांनानै नोंथांमोनहा बाहाय नुनो मोनगोन मोनसे नै बाहाय मोनसे बुहुम वार्ल्डनि सावगारि दंगासिनो दं। बाहाय नोंथांमोनहा थुनानै नाय। दा थुबा नुनो मोनगोन। बाहाय थुनाय लोगो लोगो आंनिया बाहाय नैबे बर' फैदों। नोंथांमोनहा नुनो मोन्दों जानो हागौ, नैबे बर' नुनो मोन्दों। दा बे बर'आव थुबानो जागोन। नाथाय बे बर'आ नोंथांमोनहा जुदि गोदानै इनस्टल खालामनांगौ फैनाय नङा। बेनि थाखाय नोंथांमोनहा नैबाव एड लेंगुवेज लिरनाय दं, बे एड लेंगुवेजाव हाबनांगोन। हाबखांनायनि उनावहाय नोंथांमोनहा बाहाय फारियै बोखारनो मोनगोन। नोंसोरनिया फारियै इनस्टल खालामखांजेननाय समाव इंलिशल' जानानै थाबाय थागोन अपसना डाउनलड खालामखानाया। बेनिफ्राय नोंथांमोनहा फारियै डाउनलड खालामनानै लानो नांगोन। बेयाव ओरै फारि फारि बोखारलांथारोबा लिस्टआव मोनसे बर' नुनो मोनगोन। बाहाय बर' नुनो मोनोबा बेखौ बर'आव डाउनलड होनांगोन। जेरै जाय नैबाहाय नुनो मोन्दों गासैबो डाउनलड थुनांगौ। बेयाव बर' नुयोबा डाउनलड खालामनायाव नोंथांमोनहा डाउनलड खालामनानै ला। लोगो लोगो बिदि फैगोन। डाउनलड खालामखांनायनि उनाव नोंथांमोनहा टिक मार्क खालामनानै लानो नांगोन। जेरै नोंथांमोनहा बाहाय नुनो मोनगासिनो दङ, टिक मार्क खालामनानै ला। अब्ला बर' लेंगुवेजनि कीबोर्डआ नोंथांमोननियाव इन्टारप्रेस जानानै थाफैगोन। बेनिफ्राय जुदि बिथिं सेलेक्ट खालामनानै लाखांबाय अब्ला नोंथांमोनहा बेक खालामदो। बेक खालामखांनायनि उनाव नैबेबायदि कीबोर्ड सेटिंखौ नोंथांमोनहा कीपेडआव लाबोबावदो। लाबोखांनायनि उनाव नोंथांमोनहा बाहाय इंलिश नुदों जिहेतु बाव इंलिश जानानै दंगासिनो दङ। दा इंलिशनि जायगायाव नोंथांमोनहा बेखौ सोलायनोब्ला नैबे बुहुमनि बायदियाव थुबानाय ओरै नुनो मोनगोन। दा बाहाय नुदों बर'आव डटआव सेलेक्ट जानाय नङा, इंलिशआ सेलेक्ट जानानै दङ। दा बेखौ सोलायनांगौ जायोब्ला नोंथांमोनहा बे बर'आव थुबानो जाबाय। लोगो लोगो बर' फैबाय। नोंथांमोनहा दा नुनो मोनबाय जानो हागौ बाहाय बर'। दा बेयाव बेबादियै नोंथांमोनहा दानिया जाखांनाय लोगो लोगो टाइप खालामनो हाबाय मा खालामनो गोसो
जेरै फराय बायदिसिना नोंथांमोनहा बाहाय जेखौ गोसो टाइप खालामनो हाबाय। जुदि इंलिस नांगौबा बाहाय थुफिनबानो जाया। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन बाहाय सानखान्थि बानायबा 1 2 3 डिजिट मोननो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना बर' लांनोबा बेयाव इंलिसाव जुदि लांफिननांगौबा नैबेयाव अपसनाव थुनांगोन। ओमफ्राय इंलिसाव दं गोजौआव इंलिस बेखौ लाबोनांगोन। ओमफ्राय बर' लाबोनांगौ अपसन बर'। अब्ला जाहाथे नोंथांमोना बेखौ नायगासिनो दङ, नोंथांमोनहा दा रोंबाय जानो हागौ, नुनो मोनबाय जानो नालाय। अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा दानो भिडिअनि सायाव मोजां मोनबायब्ला रोंनाया फैबायब्ला नोंथांमोना दानो लाइक खालामनानै हो। लाइब्रेरियाव एड जाना थागोन, नायफिनबाय थानो हागोन। गोदानै चेनेलावबा साबस्क्राइब खालामना नटिफिकेसन बेलखौ थुनानै होबो आरो डिसक्रिपसनाव हाबनानै गुबुन भिडिअखौ नाय।